मरनिं गाइस, आंनि चेनेलाव आरोबाव नोंथांमोनखौ फिन बरायफिनबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। ओमफ्राय फुंनि 6था जाबाय आरोखि ना। ओमफ्राय आङो दा न'आव फैदोंमोन नालाय, दा थांफिननो ओंखारबाय, ओंखारबाय, सोलायलांबाय, ओंखारबाय। ओमफ्राय माने थामनेलाव नायनाथ' नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअखौ मा। जोंनि सारा आगोलाव जेब्ला एक्सिडेन्ट जादोंमोन, एक्सिडेन्ट जानायनिफ्राय दिनै 10 मान्थ्स जाबाय आरोखि ना। ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम माने अफिसाव जइन जागोन आरोखि ना। ओमफ्राय बेखौ जोङो बयबो माने सारप्राइज होनो थाखाय माने माबानानै welcome खालामनो नागिरदों आरो अफिस स्टाफानो। ओमफ्राय बेनि थाखाय आङो बे भिडिअखौ जेनेबा मेम'रि हिसाबै थाथों होननानै बानायदों। जेब्ला आङो केकनि 40,000 मोनदोंमोन, बे सारानो बुहुत हेल्प खालामदोंमोन, बिथांनि थाखायनो आङो मोननो हादों। जायफोर आंनि आगोलाव भिडिअ नायदों, बिथांमोना मिथिगोन आरोखि ना। ओमफ्राय आं मेगि बानायगासिनो। रेडि जागोन ना जाया मेगिखौ? खयथायाव थांगोन नों स्कुलाव? खयथायाव? बानायगासिनो। 6था जाबाय, 6था। स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो। मा मा देखायनो हायो नोंथांमोननो देखायनोसै। आङो बानायनो थाखाय दै फुदुंना लादो। नै आंना मेगियाबो रेडि जाबाय। जों रेडि बिदि आंबो जानोसै, आंहाबो थांनोसै, बेहाबो स्कुलाव आरो नङा। रेडि जाबाय नै जोंना मेगिया। थांनांगौ जा अफिस हमहैनांगोन ना। खानाय हवाखै नोङो? मरनिं मरनिं दुगैसै, आराम जाना दङ। गारनांसोदो थान्दानो। हाग्रा गोजा चारिफाले ना रेडिप? रेडिपनि न'आ हाग्रा गोजा। मोजां मोनो इयावनो थानो नोङो? नै लामाया जेरै वाल जिं जिं थांनांगौ आरो ओरैबायदि गाज्रिखा। ओमफ्राय welcome खालामनायनि प्रग्रामखौ सारा जेबो मिथियामोन आरोखि ना। जों बेखौ सारप्राइज होदों आरो लोगोसे जोङो रांबो एसे सारखौ ट्रिटमेन्टनि थाखाय होनाय जादों आरोखि ना। मानो होनोब्ला दासिमबो मोजां जायाखै नालाय। सारा बिराद माना खालामदोंमोन, लानोनो नागिराखैमोन आरोखि ना। दीक्षा, दीक्षा। আ নহয়, আ কমি। হেই, চাইছৰ লগত কথা নাই। দিলতাই দিলতাই মে। थारैनो महरखौ लानानै बयबो होनफ्लाङो, बे फंसे रावा बयनिबो खुगाव फैखायो। मानो होनोब्ला महरा साननैसोनि थाखायल', नाथाय गोसो मोजांब्ला चिरदिननि थाखाय मोजां होननानै आं सानो। स' बिनि थाखायनो बे फंसे बाथ्राखौ बुंबाय आरोखि ना। ओमफ्राय आंहा केक अर्डारबो दङमोन नै, ओमफ्राय केकखौबो बानायबाय आरोखि ना। केक डिजाइना माबायदि नुखो गाइस? आंनि केक डिजाइनखौ अन्नानै कमेन्टसाव खोन्थाहरनो दाबाव। दिनैनि भिडिअआ एखिनियानो गाइस। आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। बाय बाय, लाभ इउ अल।